खुलुमबाय लोगोफोर, बिहार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मानास नेशनेल पार्कनि साखाथियाव बिजनीआव मासे हाग्रानि मैदेरा मोब्लिबजों जोखोम जायो। गाहाय प्रजेक्ट बेखेवनायनि थाखाय गोजौ थाखोनि मिरु मन्थ्रिफोरा आसामाव फैगोन। आगरतला त्रिपुरायाव 5 नबेम्बरनि मोनायाव हादोरसा पुलिस आरो रेलवे पुलिस (जिआरपि)नि जयै सिग्रोमनायाव सीमा रैखाथि फर्स (बिएसएफ)नि सासे मावथिजों लोगोसे 3 सुबुंखौ हमनो हायो। भास्करज्योति महन्तआ आसामनि गाहाय खारिथि कमिसनार (चिफ इनफरमेशन कमिसनार) बिबाननिफ्राय बिबान एंगारबाय। बारग' डिएनएलटि केडारनिफ्राय खारखोमानायनि उनाव हाफलं साब जेल अफिसारफोरखौ सासपेन्ड खालामनाय जादों। नायबिजिरनो बिथोन। महिलारिया नलबारियाव इभि चार्जिं स्टेशनखौ बेखेवो। साखोन-सिखोन, सोमखोर इयुननि थाखाय थुलुंगा होयो। केरालायाव बिमाया खुदियाखौ दैखराव गारहरदों। आहमेदाबादआव बिसिया फिसायखौ बुथारनानै गोथै सह'खौ ओंखाम संग्रायाव फबना दोनखोमादों। रांखावरिनि बेले-बेजे खालामनायनि दायाव चारिदियाव बिजेपि दोलोनि दैदेनगिरिखौ खायो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। मानास नेशनेल पार्कनि साखाथियाव बिजनीआव मासे हाग्रानि मैदेरा मोब्लिबजों जोखोम जायो। आसामनि चिरां जिल्लानि मानास नेशनेल पार्कनि साखाथियाव खुख्लुं हाग्रा रेन्जआव मासे हाग्रानि मैदेरा मोब्लिबजों बोजानानै जिउ गोमायो। मैदेरा हायेनारि नं 3 ओनसोलनि मोनसे सुपारि बागाननि सोरगिदिं आयेन बेरेखायै दोननाय गोथां थारखौ दांदोंमोन। जायगानि सानै सुबुं सम्बारू बसुमतारी आरो मांग्रा बसुमतारीया गावसोरनि आबादखौ रैखा खालामनो थाखाय थार लागायदोंमोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। हाग्रा बिबानगिरि आरो पुलिसआ थावनियाव थांनानै नायबिजिरनायखौ जागायो। थागिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला हाग्रानि मैदेरफोरा हरनि समाव जाग्रा आदार नागिरनानै गामिफोराव हाबफैयो आरो बेफोर जाथायफोरखौ होबथानो थाखाय रैखाथि गोनां होबथाग्रा राहा बानायना लानो सोरखारखौ खावलायो। नैथि खौराङाव दङ। गाहाय प्रजेक्ट बेखेवनायनि थाखाय गोजौ थाखोनि मिरु मन्थ्रिफोरा आसामाव फैगोन। गेदेर मावथांखि बेखेवनाय आरो गायसनथाय फोरबोनि थाखाय गागि मिरुआरि दैदेनगिरिफोरखौ बरायनो रायजोआ थियारि जादों। रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ 7-8 नबेम्बराव जागिरदआव सेमिकन्डाक्टर प्लान्टखौ बेखेवनो थाखाय आसामाव फैगोन। गुवाहाटी गेटवे टार्मिनेल आरो रिभारफ्रन्ट प्रजेक्टखौ नायगिदिंगोन आरो मोनसे गोदान मुलुगसोलोंसालिनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनगोन। राजनाथ सिंहआ 9 नबेम्बर खालि गुवाहाटीनि लाचित घाटआव मोनसे गाहाय इन्डियान एयार फर्सनि एयार श'आव बाहागो लागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। फैगौ माखासे सप्ताफोराव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्थ्रि अमित शाहयाबो उफ्रा इनफ्रास्ट्राक्चार प्रजेक्टफोरखौ बेखेवनो थाखाय दावबायनो हागौ, जेरै मोनसे गोदान बिरखं गाथोन टार्मिनेल आरो गुवाहाटीखौ साहा गुवाहाटीजों फोनांजाबग्रा दालां। बे दावबायनायफोरा मिरु सरकारनि आसाम जौगाहोनाय गोसो होनायखौ फोरमायो। फैबाय थानाय समाव हादोरसायाव गोबां गोनां हाबाफारिफोरखौ जागायनो हागोन होनना मिजिंथिदों। थामथि खौराङाव दङ। आगरतला त्रिपुरायाव 5 नबेम्बरनि मोनायाव हादोरसा पुलिस आरो रेलवे पुलिस (जिआरपि)नि जयै सिग्रोमनायाव सीमा रैखाथि फर्स (बिएसएफ)नि सासे मावथिजों लोगोसे 3 सुबुंखौ हमनो हायो। बिबानगिरिफोरा 128 ग्राम ब्राउन सुगारखौ जब्द खालामदों, जायनि बेसेना मोन 10 फिसा सेकेटआव सोनानै 5 लाख रांसो जागोन। मावख'आरिफोरा बुङो दि बे अपारेशननि थांखिया ओनसोलाव मोनसे ट्रानजिट एन्ड डिस्ट्रिबिउशन लिंकखौ होबथानायमोन।
बे केसखौ नार्कटिक ड्राग्स एन्ड साइक'ट्रपिक साबस्टेन्स एक्टनि सिङाव नायबिजिरगासिनो दं आरो जिआरपिआ नायबिजिरगासिनो दं दि रेलवे नेटवर्क एबा इउनिफर्मनि गोनां सुबुंफोरा ड्राग्स फालांगिनि थाखाय बाहायजादों नामा। ब्रैथि खौराङाव दङ भास्करज्योति महन्तआ आसामनि गाहाय खारिथि कमिशनार चिफ इनफरमेशन कमिशनार बिबाननिफ्राय बिबान एंगारबाय। आसामनि बारग' पुलिस डाइरेक्टर जेनेरेल भास्करज्योति महन्तआ गाहाय इनफरमेशन कमिशनार महरै बिबान एंगारबाय। बिथाङा रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायनि सायाव सोलिबाय थानाय नायबिजिरनायाव गावनि फंबाय हारिमुआरि फालांगिरि श्यामकानु महन्तनि सोमोन्दोनि उनाव नैतिक आरो बोसोनखान्थियारि जाहोनफोरखौ मुंख'दों। फेसबुक पस्टनि गेजेरजों महन्तआ बुङो दि बे केसआव बिथांनि फंबायनि मुङा लोब्बा थानायनि थाखाय मावख'आव थानाया रायजो-राजाफोरा बिथांनि थाथायखौ सोंथि खालामनो हागौ। 2023 मायथाइनि एप्रिल दानाव बिबान नाजावनाय महन्तआ सिगां गावनि फंबायजों सोमोन्दो गोनां माबाफोर आरटिआइ खावलायनाय जायोब्ला बिबान एंगारनो खोथा होदोंमोन। बावैसो सिगां बेफोरबायदि खावलायनायखौ गथायदोंमोन, जायनि जाहोनाव बिथाङा बिबान एंगारनो थिरांथा लादों। फारसेथिं जुबिन गार्गनि थैनाय केसजों लोब्बा लाखिनानै हमजानाय गुबुन गुबुन सुबुंफोरजों लोगोसे श्यामकानु महन्तआ दासिमबो बाक्सा जिल्ला जोबथेसालियाव जुडिसियेल कास्टडियाव दं। बाथि खौराङाव दङ बारग' डिएनएलटि केडारनिफ्राय खारखोमानायनि उनाव हाफलं साब जेल अफिसारफोरखौ सासपेन्ड खालामनाय जादों। नायबिजिरनो बिथोन। डिमासा नेशनेल लिबारेशन टाइगार्सनि बारग' केडार बेटसिं जिदुं उर्फे कुरां डिमासा बिथाङा बुधबारखालि सानजौफु समाव डिमा हासाव जिल्लानि हाफलं साब जोबथेसालिनिफ्राय खारखोमालाङो। खारखोमानायनि उनाव जोबथेसालिनि जेलार कल्याण कुमार आरो सासे वार्डारखौ सासपेन्ड खालामनाय जायो, जेराव बिबानगिरिफोरा नायबिजिरगासिनो दं। जुबिन गार्ग बुथारनाय केसजों सोमोन्दो थानाय सानै हाइ प्रफाइल आन्डार ट्रायलखौ एखे सुबिदायावनो थिसननायनि जाहोनाव बे जाथाया गोब्राब सोंथि सिखांदों। रैखाथि रोंग'सा आरो जायगानि सुबुंफोरा बुङो दि बे साब जोबथेसालियाव नांगौ रोखोम नोजोर आरो मावफारियाफोरनि आंखाल जानो हागौ। नायबिजिरनायखौ नायनो थाखाय नखर नेहाथारि आरो डिआइजि जोबथेसालिजों लोगोसे गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा जाथायथिलियाव सौफैबाय। खारखोमानाय सुबुंखौ नागिरनो आरो माबोरै गोरोन्थि जाखो बेखौ सिनायथिनो नाजागासिनो दं। द'थि खौराङाव दङ महिलारिया नलबारियाव इभि चार्जिं स्टेशनखौ बेखेवो, साखोन-सिखोन सोमखोर इयुननि थाखाय थुलुंगा होयो। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया मैया नलबारियाव गंसे गोदान इलेक्ट्रिक भेहिकेल इभि चार्जिं स्टेशन बेखेवबाय। मोनसे दोरोङारि फोरबोजों फालिजानाय बे बेखेवनाया बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTR) आरो आसामनि खाथि-खाला ओनसोलफोराव अरायथा रोगाथाइखौ बांहोनो थाखाय मोनसे गोनां समर्पणखौ दिन्थियो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै महिलारिया मावथांखिनि थांखिखौ फोरमायनानै बुङो दि बे हाबाफारिया अरायथा रोगाथाइखौ बांहोनायनि अनगायैबो गुबुंले आबहावाखौ खमायनो आरो आबहावाखौ रैखाथि होनो थाखाय गोदान बिरोंदामिनखौ नाजावनो थुलुंगा होयो। इभि चार्जिं पइन्टखौ ओनसोलारि गोथां गोहो बिथायारि सानज'थायनि गुदि बाहागो महरै फसंनाय जादों, जायनि थांखिया इभि बिगोमाफोरनि थाखाय रेन्ज सिन्थाखौ खमायनाय आरो जीबाश्म थावनिनिफ्राय गोजानाव मोनसे गुवार सोलायनायखौ मदद होनाय, ओनसोलारि बिथांखिफोरखौ गेदेर आबहावा मावनाय थांखिफोरजों गोरोबहोनाय। स्निथि खौराङाव दङ केरालायाव बिमाया खुदियाखौ दैखराव गारहरदों। केरालानि कुन्नुर जिल्लानिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाय फैदों। मुबासिरा मुंनि सासे आइजोआ गावनि 2 दाननि गथ'सा आमिश एलनखौ कुरुमाथुर ओनसोलाव थानाय गावनि न' खाथिनि दैखराव गारहरदों। नखरनि सुबुंफोरा गिबियाव बुंदोंमोन दि गथ'आ दुगैबाय थानाय समाव दैखराव गोग्लैलांदों। नाथाय पुलिसआ मिथिनो मोनो दि दैखरखौ ग्रिलजों खोबथेनाय जादोंमोन, बेनिखायनो जाब्रबथाय जानो हायासै। साननै सोंनाय फिननायनि उनाव बिमाया दायखौ सिमान लायो। पुलिसआ बिखौ गावनि आवथायाव लानानै बुथारनायनि केस जागायदों। बे जाथायनि जाहोनखौ दासिमबो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 8थि खौराङाव दङ आहमेदाबादाव बिसिया फिसायखौ बुथारनानै गोथै सह'खौ ओंखाम संग्रायाव फबना दोनखोमादों।
गुजरातनि आहमेदाबादनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों, जेराव रुबी आनसारी मुंनि सासे आइजोआ आरो बिनि मोजां मोनग्रा इमरान बाघेला मुंनि सुबुङा रुबीनि फिसाय समीर आनसारीखौ बुथारनानै गावनि न'नि ओंखाम संग्रा सिङाव फबनानै दोनखोमादों। रिपर्टनि बायदियैब्ला रुबीआ नसुंसेनि मानसिफोरनो बुंदोंमोन दि बियो खामानिनि थाखाय गुबुन हादोराव थांदोंमोन। मोनसे सिरियै खौरां मोननायनि उनाव पुलिसआ न'आव सिग्रोमो आरो ओंखाम संग्रानि टाइलफोरनि सिङाव फबना थानाय सुबुंनि गोथै सह'खौ मोनो। खौरां मोननाय बादिब्ला रुबीआ इमरानजों मोजां मोनलायनाय दंमोन आरो बिसि-फिसायनि गेजेराव थाब नांज्लायनायनि जाहोनाव बुथारनाय जादोंमोन। समीरखौ बुथारखांनायनि उनाव बिसोर फ्ल'रखौ सिमेन्ट खालामो आरो न'खौ फांथेनानै दोनलाङो। आहमेदाबाद क्राइम ब्रान्चआ इमरानखौ खायो। फारसेथिं बे जाथायाव लोब्बा थानाय रुबी आरो गुबुन सानै सुबुङा दासिमबो गोमाना दं। पुलिसआ बुथारनायनि केस जागायदों। सोमोनांथाव जाथायखौ दृश्यम सावथुनजों रुजुनाय जादों। गुथि खौराङाव दङ रांखावरिनि बेले-बेजे खालामनायनि दायाव चारिदेव बिजेपि दोलोनि दैदेनगिरिखौ खायो। चारिदेवआव थानाय बिजेपि दोलोनि अबिसि मर्चानि गागि दैदेनगिरि आरो बेनि इन्टेलेक्चुएल विं क'र्डिनेटर गणेश बरग'हाइखौ बृहस्पतिबाराव चारिदेव जिल्ला बिजिरसालिनि बिथोन बादियै खायो। बरग'हाइनि सायाव दोलो इउनिटनि गेजेराव रांखावरियारि बेले-बेजे खालामनायनि अजद होनाय जादों। बेजों लोगोसे बिजिरसालिनि मानहानि अजद होनाय जादों। बे दायफोरनि सायाव राहा लानानै बिजिरसालिया बेनि सिगां बिथांखौ हमनो थाखाय वारेन्ट फोसावदोंमोन। बिबानगिरिफोरा रोखा खालामो दि बिजिरसालिनि बिथोन बादियै बरग'हाइखौ गावनि आवथायाव लानाय जादों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।